हादोराव मा जादों मा जायाखै बिनि जेबो खबर गैया जाथिया गावजों गाव भाइराल खालामदों जेसे हायो जलगफोर आरो गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय 20 तारिखै जे दिल्लीयाव जन्तर मन्तराव जिबायदि प्रटेस्ट जाबाय नङा होमबा जों स्टुडेन्टफोरनि सायाव जे बिदा फंबाय बिथांमोननि सायाव जिबायदि दिल्ली पुलिसा सोरनिबा खर' सोरनिबा आथिं बुफायनाय सोरनिबा खामियारा बुफायनायखौ लानानैनो गर्जन मुसाहारि सार बिथाङा मिडियानि गेजेरजों एबा गावनि पेजनि गेजेरजों गोख्रों फोरमायनायखौ जों नुनो मोन्दों जे बिथाङा फोरमायदों दे जे बिदा फंबाय एबा स्टुडेन्टफोरखौ जिबायदि दिल्ली पुलिसा जिबायदि खामियारा बुनाय आथिं सेफायनाय बेफोरबायदि जानायखौ बिथाङा साबजानाय मोनाखै बेजोंनो लोगोसे बिथाङा फोरमायदों जे जोंनि स्टुडेन्टफोरा जे फरायनायनि सायाव एबा फरायनायनि थाखाय जोबोद आखा फाखा एबा जोबोद होंगो दोंगो खालामनो थाखाय एबा दिल्लीयाव पेपार लिक जानायनि थाखाय ज' जानाया जोबोद मोजां जादों होनना बिथाङा फोरमायदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दुलाराय बर' फरायसाफोरखौ खावलायदों जे थाबैनो बिथांमोनाबो एबा बे पेपार लिक जानायनि सायाव गोख्रों सोंखारिनांगौ होननानै गर्जन मुसाहारि सार बिथाङा फोरमायदों स' नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायना लादो जे बिथाङा मा फोरमायखो एबा मा बुंखो स' नायलांदो बिदिब्ला जय बर' हारिनि जय हिन्द खुलुमबाय बर' हारि जय बर' फिसानि जय जोहोलाव दैमालुनि बंस सोमदोन जोहोलावनि थै गोनां सिखोना जोहोलाव जावलिया देवानि थै गोनां थें फाख्रिनि बंस बर' हारि सिखां सिखां सिखांदो आं दिनै बेलासि बुब्लियाव गोसो जानानै फैथाबाय रायजोफोर नुबाय थादों हादोराव मा जादों मा जायाखै बिनि जेबो खबर गैया जाथिया गावजों गाव भाइराल खालामदों जेसे हायो एसे सोरनिबा बिनानावखौ सोरनिबा फिसाजोखौ रेकलेस जेबो धोरोम गैला जेसे हायो एसे इउटिउबारफ्रा जेसे हायो एसे फेसबुकआव गावबागाव कन्टेन्टखौ डेभेलप खालामदों थाइसे थाइनै मोनो खोमा नाथाय रायजोफोर जों समखौ नायनो रोंनांगोन बोथोरजों खारफानो रोंनांगोन दिनै हादोराव मानि आंखाल नोंथांमोना नुवाखै नामा मबाइल खेव दिल्लीयाव जन्तर मन्तराव मानि दावहा जादों आङो दुखु मोनदों बेसिकेलि आङो बे बुब्लियावहाय खावलायनो सानदों जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिखौ भेरि स्पेसियेलि अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव बिथां आरो बिथांनि टीमखौ इमिडियेटलि मोनसे केबिनेट जिरायनानै बर' माहारि आफाद बनसु बनजित मन्जिल आरो बिथांमोननि टीमखौहाय आङो सावरायजानो लुबैदों दिनैनि जे क्राइसिस जन्तर मन्तर दिल्लीयाव छात्र सन्थानि आन्दोलन निट पेपार लिकनि आन्दोलन नोंथांमोना गोसोखां 1928 मायथाइयाव जेब्लानाखि ब्रिटिशफ्रा भारतखौ हादुंदोंमोन बै समाव इन्डियान कलनियेल ब्रिटिश पुलिस लाहौराव बिथांमोना साइमन कमिसननि एगेन्स्टै जेब्ला प्रटेस्ट खालामदोंमोन नन भायलेन्स प्रटेस्टमोन बेबो पिसफुल प्रटेस्टमोन बेबो नाथाय इन्डियान कलनियेल पुलिसफ्रा भारतारि बै प्रटेस्टारफोरनि सायाव जिबायदि लाठिचार्ज खालामदों दिनै बे जन्तर मन्तराव दिल्ली पुलिसा जिबायदि जोंनि बिदा फंबाय जोंनि फिसाफोरखौ जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिखौ आइजोफोरखौ जिबायदि बुग्लिदों खर' बुखावदों आखाइ बुफायदों आथिं बुफायदों खामि हारा बुख्रुबदों दा बे दिनैनि नुथाय जन्तर मन्तर दिल्लीयाव जानायनि नुथाय आरो बै समाव 1928 मायथाइयाव जानाय लाहौराव जानाय इन्डियान कलनियेल पुलिस बावहाय जेबो फाराग गैया रायजोफोर दा बेखायनो आं खावलायदों नोंथांमोनहा जेसे हायो एसे जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटि माहायले माथो स्टुडेन्टल' नोंथांमोना नायदो पान्जाबनिफ्राय ओरै हारियानानिफ्राय बिहारनिफ्राय इउपिनिफ्राय राजस्थाननिफ्राय जेसे हायो एसे गावबागाव न'खरनि गारि ट्रेक्टरफोरजों लायै बिथांमोनहा बे छात्र सन्थानि आन्दोलनाव बिथांमोनहा बाहागो लाफैदों जेराव नोंथांमोना नुबाय जोंनि भबिष्यत जोंनि फिउचारानो जोंनि फिसाफोर जोंनि स्टुडेन्ट बडि जोंनि लाइमोनफोर बिथांमोना बेखौ जुदि सन्मान होनो रोङाखिसैबा बेखौ जुदि सिनस्रि बुफायनो नागिरदोंबा बे गभर्नमेन्टआव जेबो गैला
बिथांमोननो राजखान्थिनि अनगायै जेबो गैला दा बेखायनो नोंथांमोना बयबो सिनायदो आरो बे नेशनेल क्राइसिस माहारियारि हादोराव मोनसे आंखाल जादों बे आंखालाव बर'फ्राबो बाहागो लायोब्ला आं सानदों जोंनि इयुननि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय बेयो मोनसे बिराद गिदिर मटिभेसन आरो एनकारेजमेन्ट जागोन दा बेखायनो आं सानदों जाय जेरैबायदि नोंथांमोना स्टुडेन्ट कमिउनिटिखौ सापर्ट होदो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सापर्ट होदो बन्सुखौ सापर्ट होदो बिथांमोना जाहाथे ट्रेनजों फ्लाइटजों जेरै हायो एरै जाय फारै थांनानै आरो जोंबो बिमा बिफा हारिफ्राबो जायहा एसे एनै दंजायो जाय जेरै हागौ एरै बावहाय मदद खालामनांगौ नुबाय बे जन्तर मन्तराव हाजार सान हर बाहायनो थायो बाहायनो जायो बाहायनो लोङो बाहायनो खियो नाथाय जानाय लोंनायनि जेबो आंखाल जायाखै सोरबा दुबाइनि इन्डियान बिजनेसमेन इन्डियान साख्रियावला सोरबा आमेरिकायाव थानाय जेरावखि थाया मानो जाय जेरै फारि सोरबा पिज्जा बायना हरदों सोरबा माबा भाजिया बायना हरदों सोरबा साहानि बेबस्था खालामना हरदों जानाय लोंनायनि जेबो आंखाल गैया रायजोफोर नोंथांमोना जाहाथे बे छात्र सन्था आन्दोलनाव हादोरनि मोनसे आंखाल बेयो मोनसे जारिमिनारि पुनर मोनसे उदांस्रि सोबख'नाय आरो गादबनायनिफ्राय उदांस्रिनि दावहा स्टुडेन्ट दावहा कक्रसनि दावहा